आदै नोंनि जे डकुमेन्टस जों लोगोसे फैसा गोमादों होननानै बुंदों नोङो बबेनिफ्राय फैनानै बबेसिमावहाय नोंनि बे डकुमेन्टस आरो फैसाया गोमानो मोनखो? जायखिया आं न'निफ्राय फैदोंमोन बे थाइजौ बिल दलांसिम बे थाइजौ बिल दलांसिम फैनायाव पकेटाव गोग्रोमफ्लांदों बहाय बिसिमावनो गोमाबोदों। आदै नोंनि जे डकुमेन्टस जों लोगोसे फैसा गोमादों होननानै बुंदों नोङो बबेनिफ्राय फैनानै बबेसिमावहाय नोंनि बे डकुमेन्टस आरो फैसाया गोमानो मोनखो? जायखिया आं न'निफ्राय फैदोंमोन बे थाइजौ बिल दलांसिम बे थाइजौ बिल दलांसिम फैनायाव पकेटाव गोग्रोमफ्लांदों बहाय बिसिमावनो गोमाबोदों। आच्छा नोंनि न'आ मा जायगायावहाय? 1 नं अक्सिगुरि। 1 नं अक्सिगुरिनिफ्राय नैबे थाइजौ बिल दालांसिमावहाय ने? ओमफ्राय मा डकुमेन्टस दङमोन? आधार कार्ड दं, पेन कार्ड, ओमफ्राय ATM, ओमफ्राय गारि इन्सुरेन्स लेखा बिदिल'। आच्छा ओमफ्राय दा भटार कार्ड। दा आदैया बुंबाय माने गोबां डकुमेन्टसफोर दङ, डकुमेन्टसखौ ओरैनो जोङो मोनलाबायनो थाङा। जाय बिथाङा मोनदों जेनाखि दानि जे आधार कार्ड बेवहाय माखासे पार्सनेलि फन नाम्बार थाखायो। सोरबाफोर जुदि मोनफ्लांबायदोंब्ला प्लिज अन्नानै बे आधार कार्डआव होनाय नाम्बाराव नोंथाङा फन खालामहरनो हागोन। जाय बेक्तिनि गोमादों बे बेक्तिनिनो आधार कार्ड नावहाय आजिखालि गासैबो डकुमेन्टसआव फन नाम्बार थाखायो, बेयावनो कन्टेक्ट खालामहरब्लानो जाबाय। आरो जायया मोनदों बै मोनग्रा बिथांनि थाखाय मा खालामगोन आदै? माथो खालामबाय आंथ' बे डकुमेन्टस मोनफिनब्लानो जाबाय। जेन'बा नोङो मा बेनो बान्था होनाय जागोन मोनग्रा मानसिनो जेनेबा? 1000सेसो सा खरस। आच्छा बे फैसाखौथ' दंखायोमोन 15,000 बायदि। 15,000 बायदि दङमोन ने? आच्छा दा जोङो खोनानो मोनबाय बिथांनिफ्रायनो माने बिथाङा जाय मोनदों बेनो खरसा ओरैनो थिनहरा जासे बिथाङा खरसा हरगोन 1000 थाखा हरगोन होननानै बुंदों। जाय बिथाङा मोनदों नोंथाङा कन्टेक्ट खालामहरनो हागोन। आरो नोंनि आइडिया बबे बायदियावहाय गथावथाव आदै? आंनि आइडियाथ' बे आमलायगुरि बे न'निफ्राय ओंखारबोनायाव नैबे माबा थाइजौ बिल दलांसिमाव बे लामायाव ससेयाव गदों। आच्छा बेखिनि ससेयावनो ने? जायखिया सोर मोनखो बेखौथ' मिथिले। जायखिजाया सोरबाफोर मोनफ्लांबायदोंब्ला अन्नानै बे आधार कार्ड नाम्बारावनो फन नाम्बार थाखायो, आधार कार्डआवनो सोरबाफोर जुदि मोनदोंब्ला अन्नानै हयथ'बा नोंथाङा आं थाखा फैसाखौ हरलेले होमब्लाबो नोंथाङा डकुमेन्टसखौ हरफिननांगोन आरो। औ दा बेखौ आं रिकुवेस्ट खालामबाय। आदैया बुंदों माने 15,000 बायदि दं होननानै। दा नोंथाङा जाय बिथाङा मोनदों नोंथाङा होद आं फैसाखौ हरले अब्लाबो आं डकुमेन्टसखौल' हरनायसै होमब्लाबोथ' जायो। औ बे गावबा गावनि खोथासै। आरो जुदि सोरबा मानसि मोजांफ्रा मोनोब्लाथ' माबा मोनसेनि गेजेरजों बेबायदि आरोना। स' लोगोफोर सोरबाफोर जुदि नैबे भिडिअखौ नायफ्लांबायदोंब्ला दानि गेजेराव नोंथांमोना बे जायया डकुमेन्टसजों लोगोसे माखासे फैसाफोर मोनफादों बेखौहाय नोंथाङा गोसो गोथारै बे आदैनि आखायाव हरफिनब्लानो जाबाय। आरो आजिखालिथ' आन्दायनांगौनि गोनांथि गैया, जे डकुमेन्टस बेयावनो गावबा गावनि मबाइल नाम्बारबो थाखायो, बेयावनो नोंथाङा फन बुब्लानो बे आदैनावहाय डाइरेक्ट जगाजग लाफिननो हागोन आरो। थेंक इउ।